sapana para panah गोबाङाबो थोरजाबाय सना नोङो आंनि खासो सारा मुलुगाव नागिरब्लाबो नों बायदि सिखोला नुलां जारो सना सारा मुलुगाव नागिरब्लाबो होद Mouse tuh beralap. Wow, lap. Susu dong, bra. गोसो गोरबोआ खोथा फोरमायनो लिंहरो नोंखौ सेराव नोंखौ नुवाब्ला सिदोब सिदोब मोनो गोसोआ मानो सोर जाखैलाय डक्सी गिलेनारे मार गॉड बोल रहा है हेलो थैंक यू सो मच माराबी हेलो हेलो माराबी हेलो हेलो प्लीज लाइक डान गोसोआ नोंखौ मोनाब्ला दरसि दरसि मोनो फागुनाबो बोदोर जाबाय थायो नोंनि अनगा गोसोआ मेंबाय आंहा नोंखौ लानानै अरुण क्या हाल है बोल रहा है मेरा हाल तो ठीक है अरुण ब्रदर और आपका बताओ आपका कैसे है यार सर बोल रहा है थैंक यू सो मच अरुण मेरा एलबी में आने के लिए लाइक डाउन कर दो प्लीज़
कौन है मेरा एलबी में लाइक डन कर दो कौन है लाइक डन कर दो ओमफ्राय जोंना JLG33 फैदों आरोना आब' हेल' थेंक इउ स' माच लाइक डान होनो थाखाय लाइक डान खालामना होदो आब' मस्ट वेलकाम आंनि एलबियाव इनिफ्राय अरुण ने बोला सर जी कहाँ है बोल रहे मैं ना देखो कैनल में है क्या बोलेगा इसको जंगल में जंगल ओमफ्राय जोंना पिआर बर्डआव फैदों हाय ब्र' होनदों हेल' हेल' ब्र' माबोरै खबर लाइक होना होदो जोंना 33 आब'आ मा बुंदों मा खालामदों होनदों नै आब' केनेलाव गोदाव सोराव जिरायना दं आरोना नैबे केनेलावनो थायो आरोना आङो जिरायफैयो आंनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामदो दे होनना बुंदों अके पिआर खालामगोन आं नोंखौ होखायो हम लोग का अरुण ने बोला है तुम्हारा भी कहाँ है तुम्हारा बिन कहाँ है मतलब मेरा गाँव मैं आसाम से हूँ आसाम से गोसो गोरबोनि खोथा लेंहरो ओमफ्राय जोंना एयारा फैदों हेलौ मा खबर नावदों मस्ट वेलकाम एयार ब्र' खबराथ' मा बुंबावनो ब्र' गोदाव सोराव दङ दिनैसो गिबिसिन नामदां गिबिसिन दे ओके थैंक यू सो मच दिनैसो गिबिसिन थैंक यू एयार ने बोला है तुम्हारा बहिनन कहाँ है बहिनन मतलब मैं समझ में नहीं आ रहा मुझे इतना अच्छा से हिंदी नहीं आता है पिआर मा जोंना एयार लाइक डान थैंक यू सो मच पिआर बड'आ मा बुंदों JLG33 आंनि भिडिअखौबो नायना होदो होनना बुंदों जोंना नै आब' J33 आब' जोंना पिआर बड'जोंबो लोगो जादो नै भिडिअ नायना होनांगौनो ओमफ्राय जोंना एयारा मा बुंदों मोजां दा खबरा नोंना होनदों खबराथ' दासान्दि मोजां दङ ब्र' मा खालामनो आरो उपाय गैया ओमफ्राय अरुणा मा होनदों तुम्हारा सिस्टार कहाँ है बोल रहा है अच्छा मेरा सिस्टार है ना नहीं अभी नहीं है ओमफ्राय जोंना रजिबन राभा ना रबिजन राभा मादों कहाँ से हो भैया मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंना 33 मा बुंखो आब'आ अके नायगोन दे आगै होनना बुंदों एयारा अके होनना बुंदों स' माच एयार ओमफ्राय बोरै खबरा एयार नोंनियालाय मा खबर एयार मा खालामबाय दङ जोंना पिआरा मा बुंदों एयार आदा भिडिअ नायना होदो दे आंनिखौ होनना बुंदों नै ओमफ्राय एयारा दा नों बहा दङ एयार ब्र' दा साननैसो बहा दङ अरुणा बुंदों तुम्हारा सिस्टार का शादी करना अरुण मेरा सिस्टर नहीं है अरुण जी मेरा सिस्टर नहीं है ओमफ्राय एयारा मा होनदों अके पिआर होनना बुंदों रबिजन राभाने बोला है मैं गलपारा हय तय कर हय मैं उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि एयारा मा होनदों कर्नाटका आदसा कर्नाटकासो दं आरोना अके थेंक यू स' माच ओमफ्राय जोंना पिआरा मा होनदों थैंक यू एयार आदा होनना बुंदों आरोना अरुण ने बोला है तुम्हारा हो गया है मेरा शादी नहीं हुआ है शादी तक ओमफ्राय जोंना एयारा बुंदों आरोना थेंक इउ बोरै जाखो दाना रावबो एलबिबो होनायबो टाइम गर गैलाना आरो एलबिबो होनाय जाला ओंखायनो मानसिफ्राबो बारा फैबांला बिदिनोसै ओरैनो आंथ' इउटुबनिफ्राय फैसा खामायगोनखौथ' नुवाखै आङो सिमाङावबो थेवबो बिदिनो थाथोंसै आरोना देनां बोराय बानायनो थाखाय ओमफ्राय रबिजन ने राभाने बोला है मैं उदालगुरित गयसुलु दारांगाव दे पिकनिक खाबो और भैरवकुंड गयसुलु अच्छा भैरवकुंड ना मोर तो मेन उदालगुरि टाउन है भैरवकुंड तो अलप दूरे है ओमफ्राय जोंना सुमित फैदों आरोना हेलौ नामदाना सुमिता हेलौ ब्र' सुमित ब्र' नोंनिखौ भिडिअखौ आं नायना होदोंमोनलै सुमित ब्र' नों दहाय भिडिअ आगारदोंमोन ना भिडिअ ना सर्ट आगारदोंमोन जों नायदोंमोन दे आङो कमेन्टबो हरदोंमोन आरो जोंना जोंनाव फैदाना बोरै एयार राइडआव लामाया
सनजितखौ ग्रुप होनां साइलि फिसाइखौ माथो मोन्दों सालाया नामदारना जोमाव मा थेंक इउ स माच जोमाव नोंसिना ग्रुपआव सोर सोर दंब्रा खोन्थाहरलाय दे ओमफ्राय सुमिता मा होनदों औ आदा नामदारना अके थेंक इउ सोर सोर दङब्रा माथो जिर'सो खोन्थालाबाय बोरै जाखो लकेसनफोरालाय जोमाव मा होदों नों साइलि फिसाइसोखा नामदार नङाब्रा बावहा साइलि फिसाइ जालाबायनांगौ मालाय हाबा जाखानायखौलाय ओमफ्राय जोंना रिंकु जि फैदों आरोना मा नाम होनदों हेल' ब्र'नि हेल' रिंकु जि हेल' मस्ट वेलकाम आंनि एलबि आरोना ओमफ्राय जोंना जोमाव मा होदों लाइक डान 44 थेंक इउ स माच ओमफ्राय जोंना JL G33 आबो होनदों आं बुंथ' सेलसो सफिलिं आगैनो सलफिलिं अके आब' थेंक इउ 33 थेंक इउ धीरे धीरे से प्यार को बढ़ाना है तुझसे गुजर जाना जोंहा हाबा जाखानायासो गोथावलै सनजना नंगौना ब्रा नोंसो मिथिसिगोनलै जोंनाव बोरैथाय साइलिया गैलालै माबा मा होनना बुंगोन साइलिया भिडिअबो होला एलबिबो होला माथो मा जाखोथाय जेबो मिथिया माथो ओमफ्राय जोमाव मा होनो सनजित डलार सोना हरलाय अनोबा आंनो होनना आदसा नोंलाय बोरै डलार हरजानांगौ डलारा आंनोसो हर अननानै देनां हरफिनगोन आं नोंसोरनो ओइ जोमाव नोंजों थांनोसैलै आङो ना आदार होनायाव माथो लिंहराबो ओमफ्राय जोमाव मा होनदों बिनिखायनो आंना सनजितखौ लानोसै फाग्लानो नोंसिना बिराद बराय मिलायखायोब्रा आंना बेबायदि मिलायाना आरो नोंसिना मिलायखायोना आंना बेबायदि मिलायनाय मोनाखैना आरो जोंना मा होनखो जोमावा थोदस दहाय मन' खालामबाय आंनाव आदसा खालाममारबाय अके दा नोंनि एलबिआव थांगोन आं र' रावबो गैलालै जोमाव नै गोदोसो बिराद बरिया डाइलग होयै बिराद इन्ट्रेस्ट जायोमोन आरोना गोदोनि समावसो गोदोनि एलबिआ आरोना गैला मानसिफोरा सब बोरैबा टाइम टेबोलबो गैला रावनाबो होनोबो हाला गाव बेस्थ' लादोलै नों फाग्लानो गैया बिनि नामखौ लाथ'नो गैयालै जोमाव माबा मा होनना बुंगोन आंनि खलमला बोरै जाखोथाय आंबो जेबो मिथिया आरोना खलमालाय जोंनाव मा होनना बुंनो मालाय माहाजोनजों जों गोरिबजों मिलायाना बिराद फाराग दं आरोना प्राइम पासावल' जायो मानसियाव एलबिआव लरग' मा बुंबावनो आरोना जोंनाव बिदिनोसै जाहैबाय जोमाव मा होदों लालाय बेखौनो बिराद समायो नोंजों नादा बहाब्रा जोमाव समायबालाय बहा जानो एकदमबारे आकास पाताल फाराग दङ आरोना जोमाव मा बुंनो ओरैनो मा होनो लोगो बायदि रायलायनो थाखायनो फनखौनो हमबावलासो मालाय जोंफोरबायदि सप्तायाव खनसेल' हो एलबिखौ सप्तायाव खनसेल' माने आंथ' होखायानो एलबिखौ नै दिनैसो होखादों बेसेबांबा गोबावनि उनाव ओमफ्राय जोंना सानस' फैदों आरोना सनजित ब्र' लाइक दानदों थेंक इउ ब्र' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सानस' थेंक इउ बिराद जोंना आङो
सानसुखौ बिराद नुयो जायनि बिनिनो एलबियाव बिराद सापर्ट होयो दै सानसुआ ओमफ्राय सानसु नोंसो उनाव सापर्ट होजाना होजायालै मानसिफोरनावथ' बिराद सापर्ट होयो नोङो ओमफ्राय जोंना जुमाव मा बुंखो आं मोनबा लागोमोन आदसा जुमाव ला मोनगोन ला आं मोनसे खोथा बुंगोन आरोना दं जुमाव मिनिबाय आरोना सानसु ब्र' नों मा होनो जुदि नोंबो एलबि गिदिङोबाना नोंबो दानो आं सानसुनि एलबिखौथ' नुवाखै आंनो नाङालै रावनिबो सापर्ट ब्र' अके बेबाथ' अकेसो ओमफ्राय जोंहा सानसुआ आंनाव फैयालै सनजित नामदों आदसा मथथे दानि जुगाव ओरैबायदि जाबाय दे मानसिफोरा सापर्ट मोनखांबाथाय माने सोलायलाङो आरोना गोसोफोरा साननाय हनायफोरा जुमाव मा बुंबावनो ओंखायनो आरोना आंबो एलबि गिदिङो बेनावनो आं एलबि खाला होनायालाय दाना दिनै होबाय आरोना एसे गोसोखांलाबायनानै सोर फैयाथाय आं सोर मिस खालामा होननानै फैबाय आरोना दिनै साब्रै दङ आरो दायो सोर दंथाय एकदमबारे हाजोफोरावसो थांना थाहैनो लुबैबायला जुमाव जोंना सानसुआ मा बुंखो जुमाव आं नोंजों साब गैया दां बेखायनो नुवा ना नामदो आरोना ओमफ्राय जोंना जुमाव एलबियाव थांगोन नामदोंना जुमाव एलबियाव थांगोननो जुमावना एलबि टाइमा 8थामोन नामा हरनि 8थामोन गोदो जुमावनो एलबियाव हरनि 8थानिफ्राय हरनि 12थासिम थायोमोन आङो सानसु साब खालाम ना ला दे नामदोंना साब खालामना ला दे सानसु नै आं ब्लु नानो र' ब्लु नाङो सिखिरि नों बिबारावबा साब्रै दङ सोर दंथाय ओमफ्राय जोंना सानसुआ मा होनखो जों सेंग्राफोरा बयखौबो सापर्ट होयो दा नुबाय नों रावबो सनजित ब्र रावबो हिनजाव होआनो गैया ना होनदों नंगौ सानसु सिगां 8थानिफ्राय 1थासिम होयोमोन एलबिखौ मानसिबो जोबामोन आंनाव सनजितलै मानसि जोबामोन दायो बोरै जाखोथाय ने बयार गुन्दाया फैलायबायलै सोर जालायखो मरा ओइ मरा नांदों थेंक इउ मरा थेंक इउ मस्ट वेलकाम मा बुंनो आरोना माने जेनेबा साननाय हनाय सोलायजोबोलै बयनाबो आं बे मा बुंनो जिखुनु सापर्ट होनायानो मानसिनि जेनेबा आंनि हिसाबावथ' सापर्ट होनायानो मानसिनि देरसिनानो जाहैबाय जेनेबा देरसिन धोरोमानो जाहैबाय माबायानो जाहैबाय जेनेबा नों जायखौ सापर्ट होदों नोंनि सापर्टआवसो बियो साक्सेस जाबाय ओमफ्राय दा बियो नोंखौ होफिना गावनि खोथासै आरोना ना होमबा खिन्थु जायखौ सापर्ट होनांगौ हो आंबो बेखायनो एलबियाव बयनियावबो दसेबाबो लाइक दान होयोबाबो हैलाबायो आं दाबो जाहाथे आंखौ होफैदा होफै जेबो फाराग गैया आरोना ओमफ्राय इउटुबनि फैसाजोंथ' संसार जानो हागोन ना आसा खमखा गुबुन माबा राहा थाखानांगोन ओमफ्राय जोंना मा होनदों गावसोरनावबा थाजोबनो लुबैयो सानसु बुङो आरोना बुहुद मानसिखौ फोरमान मोनबाय आङो लाइभआव आरोना एकदमबारे A to Z सापर्ट खालामबोबायलै आं सोरखौबा ओमफ्राय दिनै नायदो सनजित आं नेपालनिफ्राय इनभाइट खालामदों मानसिफोरखौ फाग्ला दा नायफै 7थानिफ्राय मिथिबायनो अके जुमाव थांगोन दे आं थांगोन दिनै जुमाव आंना आनलिमिटेडखा दिनै नेटपेकआ 50 थाखानि सोना लाखादों आं दानि ओमफ्राय न'आवसो एसे नेटआ थांलाय फैलाय जाबाय थायोलै आंना मोनसे सेकेन्डल' हमबाय थानांगौ मबाइलखौ सानसुआ मा होनदों आंखौसो एलबि होबाय दुलुर गोनांफोरा फैखाया सनजित जुमाव आं खनसे एलबि होबाय आदसा नों खनसे एलबि होबाय आरोना अके फैया जुमाव सानसुआनो जों फैया
जों थाङो आरोना ना होमबा ओमफ्राय जोमाव मा होनदों सनजितआ आंनि एलबिआव फैलायामोन मैयासो फैदों आंनि एलबिआव ओइ जोमाव आं बिराद साननैसो बिराद दुखु दाहायाव सौग्रावना दं आरोना आङो बिराद दुखु इमसनेल जाना दङ ओंखायनो आं आसखा गिदिंलागासिनो आरोना बिराद खैफोदाव गोलैना दंलै आङो जोमाव मा बुंबावनो आरोना ओंखामखौनो मोजाङै जानो हाया आङो ओंखाम खबसे जाबानो माबा ओंखामखौनो हाबलाङा ओमफ्राय दैबो लोंबाबो दैयानो हाबनो नागिरा बिदि जाना दं आरो उन्दुनोबो उन्दुनो हाया इयारफन लानानै मेथाइ खोनासङो आरो मेगननिफ्राय मोदै गलाबायो आरोना बिराद टेनसन बिराद बोरैबा जाना दं आरोना आङो बेखायनो गोसो आं जानला मानला एलबि गिदिंलागासिनो आरोना टाइम टेबोलानो गैला आंना बिदि ओमफ्राय सानसुआ मा होनदों आंना 5G फुल फ्रि फैयो दे एलबि दाहाय थांगोननो अके दाहाय थांगोननो खालि हिनजावफोरनि एलबिआवल' नुयोमोन सनजितखौ सानसु भाइ सनजितखौ नामदों आरोना नोङा हिनजावफोरनि नोङा आङो जानला मानलानियावनो थाङोब्रा जानला मानलानियाव थाङो हिनजावफोरनियावल' बोरैथो होनला हिनजावफोरनि बुंखोब्रा जोमावलाय आंनाबो 5G नाङो नांनायालाय ओमफ्राय न'आव नाङालै बोरैथाय नै दायो 5G दंफैना दायो ओमफ्राय जोमाव मादो आंनाव मानसि मोननै जाबायमोन सनजितआ आंनि एलबिआव फैयाबा दाना आंनाव मास 2 जाबायमोन सनजितआ आंनि एलबिआव फैया आदसा मास 2 गाहाम जाबायमोन आरोना ने नोंलै मास 2 बिदिनो जाबायदां आं दायो बिदिनो जाहैबाय दै आंबो मास 2सो जाबाय माने ओरैबायदि आंनि स्टेटासफोरखौ नायबा जाबाय नोंसोरो फेसबुकआवनो जा माबायावनो जा इउटुबावनो जा आला माला होलागासिनो आङो टाइम टेबोल गैयालासिनो ओमफ्राय जोंना सुमितआ हाय होनदों सुमितआ सेकेन्ड चेनेल होनदों आंनिनो अके थेंक इउ स' माच सुमित आंनि भिडिअखौ नायनानै आं बेग होगोन दै आंजों साब गैयाबाथाय आरोना आरो भिडिअनि बागै बुंनो थाङोब्लाथ' आं दाना मथथे जायनि नटिफिकेसन फैयो आङो भिडिअखौ 5 मिनिट 4 मिनिट नायना हरखायो आङो फुल नायनो हायाबाबो 4 मिनिट 5 मिनिट नायनानै हरो कमेन्ट गारना हरो आं दा साननैसो आरोना ओमफ्राय सानसुमा अके अखा हायाखै ना मा होनो अखा जोंनिथिं हागासिनो अखा गैयालाय दिनै अखा गैया दिनै सान्दुंसोमोन जोंनाव मा होनदों हिनजावफोरनाव बा टेनसन थाया नोंहा सनजित लरग'नो थायोब्रा आसखासो होयो आं कमेन्ट नों नायलाय उदां रोमै होदस मा रायलायदों आंनो बाहागो गैला ना मा होनदों उदां रोमैसो लाबावबायलै नामाबो सिंगेल बयआ मा होनदों हेल' सनजित ब्र' क्या हाल हे बे बाबा नामदों आरोना बिराद खाराब जिन्दगि सोलिगासिनोलै जिन्दगिया गाबां लाइक दान दे सनजितनो अके थेंक इउ जोमाव मा होनदों सुमित जयनिं जाहरना एलबिआव फै आइडि नांगौबा नामदों बेनिफ्राय जोंना उदां रोमै मा होनदों थगायदों दादा सनजितआ दा फोथाय बिनि रावखौ नामदा उदां रोमै आंनि गोदोनि माबा गार्लफ्रेन्ड नामासो रोमैमोनलै मिथिबायना बेखायनो गोसोखांदों आङो नोंसोर आरो मा नाम लाना फैयो मा खबर ब्र' नामदाना खबराथ' आंना बिराद गाज्रिलै आं मोनसे भिडिअसो बानायदों जाय आंनो बुंथ'लालै मालाबा बुंसिगोन आं सुमितआ मा बुंदोंना खबरा गाज्रिलै सिंगेल ब्र' ओमफ्राय सुमितआ मा होनदों जोमाव खालामना लालाय दासो भिडिअ होनो कमेन्ट अर बेक होगोन दे नामदों आरोना नै उदां रोमैया लाइक दान थेंक इउ आसाम रनि ओइ खेला नामदारा सोर जालायखो बारायलाय आसामा सोर रायलायखो जोमाव अन थेंक इउ सिंगेला मोदों मानो माबाफोर जादों नामालै होनदों आरोना जानायाथ' बिराद गिदिर खाहिनि जाना दंलै ओमफ्राय सानसुआ मा होनदों रा जोमाव ब्र' बेखौ नुयोमोनथ' नामदारा बेखौ नुयोमोनथ' नामदारा बाट आंखौसो होनलायबाय नाब्रा नोंसोरलाय आङो ना मिसाखौलाय मा होनो
आं बयजोंबो गाज्रि मोनजाबायलै मिथिबायना जिमाव ओइ दाख्लैनिफ्राय आरोना मिसाखौलाय मा होनो दाख्लैनिफ्राय आं बयजोंबो गाज्रि मोनजाबाय आरो आंनि एलबियाव जेनेबा बुंथावथाव साइलि मोनानाय साइलि आंनि एलबियाव जोबजासे फुल सापर्ट होयोमोन ओमफ्राय आं साइलिया हरनि 11टायाव होयो एलबि आं थांनो हाया बिनि एलबियाव ओंखायनो आंनि एलबियाव फैला भिडिअबो नायलाथ' बिदिनो आङो बिराद सोरबा गाज्रि मोनजाबाय आरोना टाइमबो होनो हालाना बिराद दुखु आरोना मा बुंबावनो आसामा मा होनदों मोजां नंखा होननानै अके थेंक इउ जोंना उनुआ हाय सनजित बिबि नावदार उनुलै आंखौ लांदो गोरजिया थांनोसै आं नोंसिनाव दुर्गा फुजायाव आसामा मा होनदों कि लेंगुवेज कय भाइ नावदाना आसामिस बड' लेंगुवेज आसाम बेनिफ्राय सिंगेल ब्र' मा होनदों आसाम ब्र' मस्ट वेलकाम दे मोर एलबि आपका स्वागत है मेरा एलबि में आसाम बय सिंगेला मा होनदों बिदिसो जाखुमाना दं आरो ना सन्जिब ब्र' ओंलै मा बुंनो आरोना जेनेबा साइलिमनाथ' गाज्रि मोना मोननायालाय जेनेबा जोंनि बर'आनो आरोना गाज्रि मोनलायलायो आरोना गावजों गाव थाङाबाबो दिपकआ हाय नावदे हेल' दिपक मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना मानो दुखु होनदों आरोना उनु बिराद दुखु दंलै गोसोआव सानस'हायै बे गोसोआ बिसाल हेल' ब्र'नो हेल' मस्ट वेलकाम बिसाल उनुआ गोरजिया थाहैनोसै आङो ओमफ्राय उनुआ लाइक डान थेंक इउ स' माच सरि बिसाला लाइक डान थेंक इउ स' माच बिसाल मस्ट वेलकाम थेंक इउ आंनि एलबियाव आरोना ओमफ्राय जोंना लेथ'ना मा होनदों आदैसो हिनजाव लादो हिनजावखौनो मोनालै बिराद दुखु उनुआ मा होनदों मानो हागोन नों होनदों मानो थानो हाया बेला हायो नोंनि अननाय मोनबा दिपकआ लाइक डान होनदों थेंक इउ लेथ'ना मा होनदों लाइक डान आदैसोनो अके थेंक इउ स' माच आसामा मा होनदों तुमि कि लेंगुवेज भाइ মই आसाम गवालपारानो आदसा মই उदालगुरि डिस्ट्रिक्टआव रय आसाम ब्र' बिसाला मा होनदों मा खबर ब्र' नों खबराथ' मोजाङानो आरोना गाज्रिथ' खबराथ' बिराद गाज्रिमोन थेवबो मोजांखौनो होननांगोन उनाव मा होनदों लिपस्टिक फोनना मोजां नुथारदों आं लिपस्टिक फोनना माबा आंना गुस्थिया बिदिनो गोजा जाखा आरोना गन्थं गोलावनो बेखायनो सिख्लाफ्रा जा प्रपस खालामलाबायो आंखौ मिथिबाय आंसो एक्सेप्ट खालामा ओमफ्राय जोमाव मा होनदों बिसाल 2K खालामना हरलाय उनोबा नामदों ओमफ्राय बिसाल जोंनि गामिनिफ्राय माने नोंसिनिखिनि हिनजाव मोनबोनाय दंमोनलै थांदों दिनै बेरायनो थांदोंमोन बिहाव बिखुनजो न'आव जोंना मा होनो जोंना ओमफ्राय माबा आंखौ सिंगेला बारा टेनसन लानाङालै सनजोंलै टेनसनथ' लाला आं लानायालाय दायो आसामा मा होनदों घर कौन जगह भाई मोरथ' उदालगुरि उदालगुरि मेन टाउनते आरोना अगजिलियाम कलेज सिनिबायना अगजिलियाम कलेज मोरगाव आरोना इटुए अगजिलियाम खरसरते बिसाला मा होनदों अनु सना नागाबबाय संसार दैमा लाइक दान आदा नों आदसा संसार बारे गार्लफ्रेन्ड गोदान मोननायखाय संसार आंखौ खबरखौनो लाला बाला जोमाव मा होनदों अनु 2K खालामना हरलाय अनोबा नांदों जोंना दिपकआ थेंक इउ लेथ'ना आदैसो हिनजावखौ मानो लायो आदैसो खोन्थादो नों ओरैसै होनदों हिनजावखौथ' खायसे ओरैनो टाइम पासाव लायो ओमफ्राय खायसे जेनेबा हाबा जानानै संसार जानो बैसोबो जाबाय नङा होमबा बैसो जानायजों लोगोसे जेनेबा संसार जालांसै नङा होमबा बेफोरबायदिनि थाखाय लायो नङा होमबा उनावनाबो गोदाव सोराव जागोन सोर नायगोन गथ' गथाय गैयाब्ला ओमफ्राय उनाव मा होनदों बिसाल सना होनदों बिसाला मा होनदों जोमाव ब्र' आइदि हरजुबा बायले गैला नांदों संसारा थोद नाम्बार उनुआ मा होनदों ओइ दिपक नों मानो रायदावबाबो जेबो माथो होफिना होनना बुंबाय आरो नै दिपक रायदावना होदो उनुजों सिंगेला मा होनना बुंखो अके सन्जिब ब्र' आं थांथ'बाय दै डिउटियावसोलै नाइटआव लोगो मोनगोन ना बाय अके सिंगेल ब्र' लोगो मोनगोन सानसुआ मा होनो सन्जित बहानिमोनलाय नों आं उदालगुरिनि सानस' आं उदालगुरिनि उनुआ जोमाव मा 2K होनना बुंबाय ओमफ्राय जोंना बिसाला अन थेंक इउ स' माच बिसाल अन थेंक इउ जोमाव होनदों साबखौ र' अनु मावजि नामदाना साबखौ र' लेथ'ना होनदों नार्जारि
लागायदो लासै कमेन्ट आरो जयनिं जायाखैबा जयनिं जादो आरो नामदारना उनाव मा होनदों मोखां मोनलानो बैसां गैया मानलानो बैसां गैया दीपका मादो नार्जारि हिनजाव नांगौ आंनो नामदारना हिनजाव नांगौ जोमावा अनुसना मिनिबाय नार्जारि मानखो लेथना दा दंखायो बिजों नामदारना बिसाला उनुना मिनिबाय ओमफ्राय जोंना दीपका अन थेंक इउ इमि देबरमा 17 लाइक दान थेंक इउ स माच 17 लाइक देनेगलै ओमफ्राय जोंना बाय दादानो बा संसार देनजारलै नोंबो ने गार्लफ्रेन्ड लोगो हमैनाया ओमफ्राय उनाव मा होनदों दीपक मोजां बयनिबो एलबि रायलायो आं नों जेबो रिप्लाय होआना लेबेल जादों ना होननानै रागा जोंहरबाय उनु थेफा नांबाय जोमावा उनुआ बिशाल बाय जोमाव गेदेर नामदारना इमाने बोला क्या बोल रहा है हम लोग का भाषा बोल रहा है देवरमा हम लोग का भाषा है आपको मोस्ट वेलकम देवरमा मेरा एलबी में और बताओ हाल चाल कैसा है देवरमा बॉयफ्रेंड से मिलने के लिए गया कि नहीं गया घूमने के लिए ओमफ्राय बिसाला उनु सना नांबाय जोमावा उनु गिदिरखा नांबाय ओमफ्राय उनुआ बिशाल सना नांबाय दीपका मा होनदों उनु नार्जारि नोंहालाय मानोथो नागिरना हरा नांबाय देवरमा ने वाओ बोला देवरमा थैंक यू बोलो देवरमा खाना कौन सा सबसे से खाना खाया है लेथना मादो आरिसो बिजिफोरालाय मा जानो नांगौ आरो होनबा आरिसो नाना बाजि लेथन ब्र ओमफ्राय उनुआ मांखो जोमाव थिकनि हाला नामा नाना थिकनि ओमफ्राय जोंना दीपका अन थेंक इउ ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों आदा बबाव दंब्रा होनब्रा आङोथ' नै बेलेगावसो दं आङो दायो देवरमाने बोला फाट परोहा रे फटा पर नहीं आ रहा है आजकल मतलब दारू पीने से मेरा फटा पर होता है खंबा पूरा खंबा मिलना चाहिए अब स्पीड हो जाएगा मेरा खंबा नहीं ना इसलिए नहीं हो रहा है ओमफ्राय एमबी गैला हटस्पटसो लादों दसेनो अके दे संसार लेथना मा होनगो आदैसो बिनिखायनोथ' आं सिंगेलैनो दं आं दाना अके उनाव जोमाव गिख'सो खोमा नामदों ओमफ्राय संसारा बाय अके संसार इमाया मोनदों देवरमा है और बिशाला मिनिबाय जोमावबो उनुना मिनिबाय उनुआबो मिनिबाय देवरमा ने बोला दारू ले आओ क्या बोल रहा हाँ दारू लेके आओ जाओ दारू लेके आओ दारू पिएगा लिसा मोरा को रखो में गाली करेगा ना इसको थैंक यू सो मच जोंना उनुआ अबसे गिखौ होनग्रानिखौसो होनदों आं आच्छा लेथना मा गोजोना आरैसो नोंबो इजरा जानो गोसो दं नामा नों खानायाव मा लादों आच्छा बियो जेबो नङा ओरैनो आं स्टाइलाव लादों आरोना बेखौ जाहाथे सेंग्राफोरा फैनायनि ओमफ्राय देवरमा ने बोला सानसो किधर गया रे बोल रहा है रावबो गैला माथो आखाइ साजोबलायबाय बल हमैनो आंनि एलबियाव सासे मानसि फैयाखैलै ने ओमफ्राय निक' नाङाहाय निकर'सो दारा आच्छा निंक्र' लेथना मा होदों लागिदो लासै आदैसो थ'लै लेथन र' बोरै जाखो फर्मुलाबो गैया नालाय गावसा फुराना सुपारस्टार नोंसोरो लेथनमोन आदै आइडिया होदोब्रा लेथना मा होदों नोंस्रा न'आ बबेखिनियाव अगजिलाम कलेजाव जोंना माबानि मेनननि गोदान मिला बे खाथियाव ओमफ्राय उनुआ आं बापसि हाल होनबाय आरोना ओइ उनु दुर्गा फुजा बेरायानाब्रा उनु सानैजों रिल्स बानायनानै एलबि होग्रा मानसिफोरखौ फाग्ला खालामजोबनांसिगोनलै उनु सानैजों लोगो हमसै दे जोंहा दुर्गा फुजायाव
उनुआबाला बयफ्रेन्ड थानायखाय बिराद गियोना लोगो हमनो उनु बयफ्रेन्ड थानायखाय बिराद लोगो हमनो गियो नुजाफैयो नोङो सिमिन जोमावा जोंना अन मिनि फैबाय आरोना फाग्ला ओमफ्राय उनाव आंलै बे उनाव बयफ्रेन्ड थानायखाय बिराद गियो बियो दा बेयावनो सानैजों जोङो बानायोबाना बयबो फुल नायगोन भिडिअखौ मिथिबाय मार नायजोबगोन आरोना होमबाथाय एथ' भिउस फैगोन मिथिबाय नोंना थोद गैया आंहानो बिए गैयाबा मानो गियोब्रा आंलाय आंखौ रावबो लेंहरला नामाब्रा दुर्गा फुजा जानो आंखौ लेंहरला रावबो उनु जोमावा मिनिबाय आरोना ओइ सनजित दुलदां फिसा हेन्दारा ओइ जोमाव दुलदां जालाबायनाब्रा आं सिनायालै जोमाव दुलदांखौ नारजारिया मादों माला गिखो आं नामदारना माला गिखो माने नैलाय दानोथ' गिगासिनो दं नोङो दानोथ' गिदोंना नोङो उनु बावबाय जेब्ला सानैजों बिजनिआव लोगो हमनाया गस्ला माबा मा होनो रेल साइथिंआव जिरायलायनानै सानैजों जोङो चिप्स जालायलायनाया बावबाय नामा नों उनाव मा ओमफ्राय उनाव मा होनखो गार्लफ्रेन्ड गोनांफ्रा सनाखौनो होननो गियो एलबियाव दाना आदसा उनु जोंफोर गैयालै उनाव मिथिबायना नै सना उनु बिबि जिउ आंहा सिंगोलसो उनाव रावबो गैया आरोना एकदमबारे 100% सिंगेल आरोना आङो मिथिबाय उनाव रावखौबो गिया आङो रावखौबो गिया माने इदि आरोना जोमावा मिनिबाय आरोना मा बुंनो उनु बावाखै कुसुमलायनाया बै लोगो हमनाय समब्रा बै बुब्लिया बै गाथोन नायलायनायालाय जोमावा मोन जानाबायथ' जोमाव नङा बाला उनुआबो मारै जाखो ओइ उनु नों हरनाय गस्लाखौ हले दानसि जोबसिगोनसो आङो मिथिबायना भिडिअ बानानै लोगोफोर आंनो उनुआ गिफ्ट महरै गस्ला हरदोंमोन ओमफ्राय दायो आंखौ गारनानै गुबुन बयफ्रेन्डजों लोगो हमबाय माने गुबुन बयफ्रेन्डखौ लाबाय ओंखायनो उनु हरनाय गस्लाखौ दानसि जोबनोसै आं होननानै भिडिअ बानायहोना मोनसै आरो उनु नों हरनाय गस्ला गोजाया ओमफ्राय जोंना सोर सोर दङ कमेन्ट खालामदो एसे जोंना बिशाल फैदो आरोना दिनैसो फैबाय टाइम मिलायना आंनो अके थेंक इउ स' माच बिशाल ब्र' थेंक इउ बिशाल बिराद दुखुलै बिशाल ब्र' मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जोंना उनाव मिनिबाय आरोना ओमब्रा उनु ओइ उनाना दासिमबो जेबो खुगासियाखै उनुआ फैदो दे दुर्गा फुजा लोगो हमसैबो होनथारा नालाय माबायदि मानसि इयो एथ' बेबायदि गोसो थायो नालाय सनजित फै दुर्गा फुजायाव लोगो हमनोसै बिदिबो एथ' बुंनो हायोमोन ना नोङो होमबाबो बुङा आरोना आसुरित गोसोलै उनाबो सोर सोर दङ बिशाल लाइक दान खालामना होदो जोंना ब्रादार बिशाल ब्र' बिमाबो गैला नालाय कमेन्ट थाबथाखो ना माखो ब्रा मोजां नङा नामा खबरानो बिशाल ब्र' लाइक दान थेंक इउ खबरा बिराद गाज्रिलै बिशाल नोंना बिमाया गैलाना ओमफ्राय जोंना संगिताया मा होनना बुंखो लाइक दान थेंक इउ स' माच उनुआ मा बुंखो जोंहा थेंक इउलै मस्ट वेलकाम संगिता आब' उनाव मा बुंखो जोंहा सानैनि पार्सनेल खोथाखौ रावनोबो खिन्थानाङा होनना बुंदोंलै खोन्थाजाया उनाव ओमफ्राय जोंना जोमावा मिनिबाय सांगिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ ओइ उनु दानसि जोबगोन आं हले गस्लाखौ मिथिबायना गस्ला गोदान गोजा कालारनिमोन ना गस्ला नों हरनाया दानसि जोबगोन आं हले ओमफ्राय जोंना सांगि अन थेंक इउ स' माच बिमाया गैला बिशाल बिमाया गैला ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच
अन थानायनि थाखाय मा खबरलै सांगियाबो खबर सबरा माबोरै मा ओंख्रि जानायमोन दहयो ओमफ्राय जोमाव मादों सांगि जोमाव मादों सांगि सना आंनि कमेन्ट थांला नोंनि चेनेलाव दाना आदसा ओइ कमेन्ट थांलानो सांगिनि जोमावनिया माबोरै जाखो ओमफ्राय उनाव मिनिबाय मोसौ लांसै आंनाव दा आदसा नै जोंखैबो मोनाबाय मोनानायलाय मोसौ लांनो ओइ उनाव दाहाय वाट्सआपाव माबा मेसेज खालामलाय मिथिबाय खोथा दङ दे पार्सनेल उनाव नोंजों जोमाव मा होनदों उनु एल बि होआ नामा दिनै होनदोंरा उनुआ एल बि होगोना होलाथाय बिसाला अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा सांगिया मा होनखो मोजांहाय नोंहालाय मा खबर ओंख्रिया ना सिंगि रोसि मुला भाजामोन आदसा गोथावानो आंनाबो खबरा मोजाङानो दङ बिदिनो दा साननैसो थिगानो दंथ'यो आरोना बर्थमान ओमफ्राय जोंना बिसाला अन थेंक इउ स' माच बिसाल बर' अन थानायनि थाखाय थेंक इउ जिरायना दंलै आं नै केनेलाव माइबारिफोरा आरोना नै ओरैजाय जाबाय माबा आरोना सोनाब आरोना ओरैजाय थांबाथाय नोंसिनि एरिया मोनहैजोबगोन ओमफ्राय नै ओरैजाय जाबाय भुटान ओमफ्राय नै ओरैजाय जाबाय अरुणाचल चाइना मोनालायबाय बोथोराबो फैलायबाय थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सांगिया मा होनदों बै बिरबिना आंनो हरदो सनजिनो बै हिरबिना नैबेयो खर'निया नामा हिरबिना होनदों आदसा बे हिरबिना लांफैबानो जाबाय नै हरगोन आङो लांफैबानो जाबाय मस्ट वेलकाम जोंना जुमुना आब'आ दिनैसो आरोना थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम आब' जुमुना बोरै खबर सबरा एकदम खबर सबरा माबोरै आब' जोंना सुमिदा सालथे खुलुमनाय आरोना अके सालथे मस्ट वेलकाम सालथे जोमा मा खबर आगै होनदों आब' खबराथ' मा बुंनो बिराद गोदाव सोराव जाना दंला आब' खबरा ओमफ्राय जोंना सुमि सालथेया 90 केजि लाइक दानो थेंक इउ स' माच गाज्रि दारा आहाब आब' नोंनालाय बोरै खबरा गाज्रि जाखो आब' ओमफ्राय सांगिया मा होनदों हिनजावफोरनिसो हेयारपेन बे दा इयो हिनजावफोरनिबाबो आं लादोंब्रा हिनजावफोरा लानो मोन नामा अबे डायरियाव दङ हिनजावफोरा लानो मोननाय माथो ओमफ्राय जोंना माबा बिसाला मा होनदों मा ओंख्रि जाखो 12थायाव होनदों ओंख्रियाना आलु पटल सोमोनलै जोंना ओमफ्राय सबाय बिमा भाजा ओमफ्राय खायला भाजा सोमोनलै ओमफ्राय उनाव मिनिबाय आरोना ओइ उनु दा माबा थांला फैला जाबायलै अनन थेंक इउ स' माच सालथे मा खबर सालथेलै खबरानो बिदिनो जुना दं मा बुंबावनो सांगिया मिनिबाय उनुआ मा खिगु होनना नामले बे ससमाया आं बायना हरनाया मोजांसो होनदों नोङो ओमफ्राय जोंना जोमाव अन थेंक इउ स' माच उनुआ मा होनदों ओमफ्राय जोंना सांगिया अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच सालथे मा खबरलै सालथे खबर सबर बोरै जाखो बिसालंलै नेट प्रब्लेम जादोंमोन माबासो फाग्लासो नेटआनो गामियाव बोनोनो हालालै बेसे आवगायखो आगैनो आवगायनायखौ मा बुंनो आब' बे डलारानो आवगायथाराखै माथो आब' मा बुंबावनो ओमफ्राय माबा अन थेंक इउ स' माच जुमुना आब' बे नोंसिनि फिल्मखौ जोंनि उदालगुरि माजबाराव लाबोगोननो माथो माबायाव 10 थारिख ना 11 थारिखआव नोंसिनि फिल्मखौ संसारनि मायाखौ लाबोगोन होननो माथो ओमफ्राय जोंना जोमाव अन थेंक इउ ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर एभ्रिवान गाइस दिनैबो मानो गोजान जाखो सांगि अन थेंक इउ स' माच आं मिथिया बिखौबानो आदसा आं माबादो आरोना आदा सनजय खोन्था आंनो लोगो हमगोनलै नोंखौ होनना बुंदों आरोना दुर्गा फुजायाव आरोना लोगो हमगोन जाहैदों आरोना गाव फैफागोननो ओमफ्राय थेंक इउ स' माच माबा दिनै माबानि हाबानो माथो
जुमुन आब' मा नामलाय अमितनि हाबानो माथो दिनै अमितनि हाबा होननाय खोनादों माथो आं दिनै हाबा जानो थाङासै नामा जोंना बिशाला माबोरै कमेन्ट नांखो बिशाल ब्र ओमफ्राय जोंना जुमुना आब' अन थेंक इउ ओमफ्राय जोंना बिशाला फैबाय दे अके दे बिशाल थेंक इउ स' माच गैलालै बिशाल ब्र बिमाबो गैला नालाय मा जाबावगोन गोदाव सोराव जाबायना काहिनिफोरानो बोरैबा जाबाय ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे एसेनो आंबो दोनखानोसैलै बारा गैलालै बिशाल बिमाया गैला नोंना मा जाखो जोंना सांगिया आब' अन थेंक इउ स' माच जुमुनाया मा होनदों थाङाखै आं हाबायाव होनदों आदसा थाङाखै आरो ना ओमफ्राय जुमावा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जुमावा अन थेंक इउ बै गाथोना बै बुब्लिया दिनैबो मानो ओमफ्राय जोंना अखा हायाखै नामा सालथे गैया दायो अखा हाथ'वाखै सालथे बिराद खस्थ' होबाय जुदि अखाया दिनै हाबावोमोनब्ला अखाखौ केसो नायदोंमोन आं सालथे बे अखाया बिराद गस्ला लंपेन्ट बिराद सुनो दंमोन जा बुरजा दिनै सुबाय आं गस्ला लंपेन्ट ओमफ्राय सांगिया अन थेंक इउ स' माच मा जाबावगोन मा खालामगोन अन थेंक इउ स' माच आंनि एलबियाव अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच दे दाहाय नोंनि एलबियावबो थांगोन आङो सांगिया आब' नोंनि एलबियाव दाहाय थाङो आं दे ओमफ्राय जोंना सालथे माबोरै खबरा जोंना सालथे गैलालै सालथे माबा जाबावगोन सालथे नोंजों माबा मोनसे खोथा रायलायनो दंमोनलै आङो ओमफ्राय नों सोलाबो ना सोलाबा दाहाय जुदि सोलाबोबा कल खालामगोन आं नोंनाव दा दसे थानानै ला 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 आंनि चेनेलखौ साब खालामना हो आगै नोंनि लोगोफोरखौ ना आदसा आंनि चेनेलखौबो साब खालामनो हो आगै नोंनि लोगोफोरनो अके लोगोफोर एभ्रिवान गाइस जोंना जुमुना आब'खौबो साब खालामनानै साबबो खालामदो जोंना जुमुना आब'आ सर्ट भिडिअ होयो आरोना लोगोफोर जुमुना आब' बे होफिनगोन आरोना ओमफ्राय जोंना सांगिता मा होनदों एसे फैनायखायसो थांगोन नामा नों फैनायखायसो थांगोन नामा नों होनदों माबा सांगि आब' नों मिथिखायो दा आं नोंनि एलबियाव मानो थांनो नागिरा होननानै आङो नोंनि एलबियाव थांबाथाय आङो सासे मानसिखौ नुबाथाय माने गाबनो ओंखारो आं मिथिबायना ओंखायनो आङो थांनो गोसो जाया आरोना गाबनो ओंखारो आङो मानसिखौ नुबाथाय ओंखायनो आं एलबियाव थांनो हाया सांगिया मा होनदों आं नुसनाबा फैखाया होनदाना नोंनि एलबियाव आङो थाङो थांनायालाय थाङो र' ओइ दाख्लै जोबजासे थानायालाय थाङो आब' थाङो मैयाबो दसे जोमावनि एलबियाव दसे गिदिंहैबाय भिडिअ सिडिअ नायबाय दसे ओमफ्राय उन्दुबाय आरोना मा खालामनो आरोना नै आयु माबोरै जाखो खोमसिजोब्बाय मानो गाबनो ओंखारो नों मानो गाबनो ओंखाराथाय आं मिथिया आरोना मानो गाबनो ओंखारो मिथिया आं मिथिया आरोना बिदिनो गोसोखाङो आरोना जेनेबा बेरायनायफोरखौ गोसोखाङोब्रा माबायाव मा होनना बुंगोन रेल स्टेसनाव जिरायलायनानै डाइलग होनायफोरखौ गोसोखाङोब्रा ओमफ्राय माखौ गोसोखाङो नों दा रेल स्टेसनाव जिरायनानै आरो डाइलग होलाबायनायखौ गोसोखाङोब्रा अबेबा माबायाव मा होनोमोनलाय पार्कफोराव थांनानै सेलफि लालाबायनाया ओमफ्राय रेस्टुरेन्टफोराव मोखां नायलायनाय साहा लोंनाया माबा जानायफोरा बेफोरखौ गोसोखाङोब्रा बेखायनो थांनो हाया आङो मिथिबायना मा इरलायनाय नोंसोरलाय बुहुद ओंखायनो नै सांगि आब' एक्स गार्लफ्रेन्डफोरा हरनाय गस्लाफोरखौ सबखौबो एकदमबारे पिस दानसिजोबसिगोन आङो ओमफ्राय मा खोथालै सालथे खोथायाथ' जेबो गैया ओरैनो जेनेबा खबर सबर आरोना सालथे
सांगिया मा होनो सनजित नोंजोंबो खम जारला नोंलै खम जारला माने जाय मानसिजों ना गुलि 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 नोङो रायलायो बेफोरबायदि मानसिखौ जेनेबा नोङो खबर लायाबा थानो हाखायाब्रा नों गार्लफ्रेन्डआनो जा लोगोआनो जा जियानो जा बिदि ओमफ्राय जमुना आब'आ मा होनखो नोंसोर रायलायबाय था आं थांबायनो अके अके आब' दे थेंक इउ स' माच अके अके आब' जमुना थेंक इउ थेंक इउ हायनास्रिया लाइक दान हिर' दाम आरोना हायनास्रि थेंक इउ थेंक इउ ए हायनास्रिया माला बेलेगफोरनि एलबियाव आंजों रायलायनो नागिरथारा ओंखायनो ओमफ्राय आंबो रायलाया बेलेगनि एलबियाव नुबाबो आरोना लाइक दानदो थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जिउ गोलाव जाथों दे साननाय हनाया जाफुंसार जाथों आं बोरोबायना जाजोबगोन दै बोरोबाय आङो ओमफ्राय अके हर दे दाहाय सनजित 6थाआव हर सालथायनो अके अके ओमफ्राय जोंना सांगिया मा बुंखो गोसोआ मानिला नामा दाना बोरैबा जाबाय नामा दाना सुखुवा जाबाय आरो नोंलै मा बुंनो आरोना बिदि जा दङ मिसाखौलाय मा होनो सांगि आब' बिदिनो जाना दङ गोसोआ सुखुवानो होमबाबो सासे सिख्ला प्रपस खालामदोंमोनलै आंखौ सांगि आब' सिख्लाजोंनो प्रपस खालामनानै एक्सेप्ट खालामा माने आङो जिखुनु मा होनना बुंगोन रायज्लायनोनो सुखुला आरोना माने आङो ओरैबायदि जाबाय माने सिख्ला मानसिफोरजोंनो आङो रायज्लायनोनो इन्टारेस्ट जालालै दाना इदि जाबायलै गोसोआ माबोरै जाखोथाय आं मानसिफोरजों रायज्लायनो रोङालै सनजित नावनो दे रोङा ना बयारा मिनिबाय आरोना जोंना सालथाया मा होनदों हायना आगै होनदों आरोना हायना आगै बयारा मा होनदों जोंना मरा सनजितना मिनिबाय हायनाया मा होनदों दादा सुमित दिनैसो नुदों मा खबर होनना बुंदों बावथारबाय नामा दादा सुमित होनदोंलै बावथारबाय नामानो मालाय सुमित सालथायाबो खम बिजि मालाय गार्लफ्रेन्ड गोनां मानसि सुमितआ मा होनदों हायनास्रि आगै खबर मोजां नोंनालाय आगै होनना बुंदों आरोना नै आदसा ओमफ्राय जोंना सांगिया मा बुंदों सुमितआ सैला जोंखौ दाना होनना बुंदों आरोना ओमफ्राय सुमितआ गोदो जाबायदि डाइलग होलायलायोमोन सुमित सालथाया दाना एलबिबो होला माबो होला बोरै जाखो ओमफ्राय हायनास्रिया मा बुंखो आंहाबो गेजेरावनो दादा सुमित बिसिनिनो होनदों बिदिनो होनना बुंदों आरोना सांगिया मा होनदों गिथिखाखौसो अनसो गारो सुमितआ होनदों गिथिखाखौने ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों आब' सांगि सना दाउदै होनना बुंबाय ओमफ्राय सुमितआ बावाखै आगै हायनास्रि आगै होनना बुंदों आरोना बावाखै बावनो हाया आंथ' खम गोसोखाङो सुमित सालथे गोदो एलबियाव जमा डाइलग होलायलायनाय ओइ उमुगनिया एलबि टाइम जाबाय दै उमुगनियाव थ' जमा थांनोसैलाय नों दोनथ'दो होननानै उमुगनियाव थांलायसिगोनलाय आरो उमुगनियाव दै उमुगा एलबि होबाय थ'दो डाइलग हैनोसै होननानै खम इन्टारेस्ट खालामोमोन जों बै समाव ना सांगिता आब'आ मा बुंखो हायनास्रि सना आंनि बिखा होनना बुंबाय आरोना गोदो इन्जय खालामोमोन जोङो जमानो दासो गैला गासिबो सोलायजोब्बाय सोरबा माबा जाबाय माबा जाबाय आरोना मा बुंबावनो आंनि आमाय थुकुल आब' सांगि होनना बुंदों आरोना बारा गोदैबाबो उनाव माबाया मोस्रोम बाफबबाथाय गार' जानाय जायोलै ओंखायनो बारा गोदैबो जाजाया मानसिफोरजों जायजों गोदै जागोन जेब्ला मोस्रोमा बासथाबगोन ना गोदैखौ मोनामनानै अब्ला गैला आरोना बेखौ गार'बाय बेखौ जाखाला नालाय गार'सिगोन गैला आरो बिदिसो जाबायलै आंनाबो खाहिनिया ओमफ्राय सुमितआ मा होनखो जोंना बाजै सांगि उरलि सोलायाखै होनदों सोलायदो अनोब्ला सना होनना बुंबाय अके आंबो नायगोन दे हायनानिखौथ' आं नायखायो नायनायालाय ओमफ्राय सांगिताया मा होनदों जोंना सना आंनि जिउ होनना बुंबाय आरोना सना आंनि जिउ ओमफ्राय माबाया मा बुंखो जोंना हायनास्रिया आंनि आब' सांगिखौ बिदि रायबाय थाबाय नों दादा सुमित होनना बुंबाय सुमित रागा जोंबाय नै जोंना माबाया
सांगिया जोंना नोंसोर बेसे गोबाव थानो हाबावगोन दे खोन्थादो जोंना सांगि आब' सुमित सालथे हायनास्रि आगै बेसे गोबाव थानो हाबावगोन नोंसोर जुदि थानो हायाब्ला दोननोसै आरो नोंसोर थानो हायोबा दसे थाबावनोसै आरोना गितिनि फिसाय सुमिन्दार लै गितिनि फिसाय साला सुमिता मालाय सुमितनिसो डायलग होनसै दे आं सालथे नोंखौ मालाय माबायाव मा जायगा होनदोंमोनलाय बाथौ खेराइ रिजर्टआव मालाय आर'नाइ मोनलायलायदोंनो मालाय सालथेया बा आरे आंनोथ' बिदि आर'नाइ होग्रायानो गैया दानसि जोबसिगोन आं आर'नाइखौनो आंनोबो सासे सिख्लाया आर'नाइ हरदोंलै मिसाखौलाय मा होनो माबायाव गोदोनि सिख्ला आरोना गोदोनि मोजां मोननायमोन आरोना आर'नाइ मोनसे हरदोंमोन दानसिजोब्बाय आं आर'नाइखौ ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों दारिफ्रा सिनना ला गथ'बा दारि गैयाबा सनमान गैयानोलै मिथिबाय हायनास्रि ओमफ्राय सुमिता मा होनदों आं आब' गितिखौ अनखायो सांगि बाजै उरलैनो हायनाया मा होनखो बे खुसेंग्रा गाबनायखौ सोबाना हरलाय सनजित नार्जारा खुसेंग्रा गाबनायखौनो गोदो जों खथ' उन्दै उन्दैयाव खुसेंग्रा देनजार थुनानै माबालायोमोन जोङो स्कुल थांलायलायामोन जोंना गाजोल फैदों आंनि मिजिं दाना अके थेंक इउ गाजोल मस्ट वेलकाम ब्रादार सुमिता मा होनो सांगिथा बिमा बिदि नङा नामदारना ओमफ्राय 21 लाइक दान थेंक इउ स' माच गाजोल ब्र' थेंक इउ बहा बेरायहैनाय मोनदों दहाय गाजोल ओमफ्राय जोंना सांगिया मा होनदों सुमित उरला थरसे गेसाव नांबाय दे ओमफ्राय जोंना सुमिता मा होनदों हायनास्रि आगै आं सांगिता बाजैखौ रायाखैथ' नामजादा ओमफ्राय जोंना आब' सांगि होननानै मिनिबाय मालाबा जायो सांगिया हायना होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों गाजोला मा गोजोना बेरायहैग्रा होनदाना बेरायहैदों रा होनदों आदसा हायनास्रिया मा होनदों आंनि आब' जिउसो आब' सांगिया दादा सुमित होनदों सुमित सालथे मा होनदों सांगिता बाजै माराम जानाय होनना दाना आदसा जारला सयथिबो ओमफ्राय जोंना आं दादा जाबायना आब' सांगि जेबो बुंनो हाला होनदों आरोना आंनि दादा जाबायना आं जेबो बुंनो हाला होनना बुंदों आरोना आदसा आंनाव बिराद देन्जार मानसि फैयोमोनलै गोदो आल्ट्रा साल्ट्रा मोना मानसिफोरानो बबाव गोमाना थाजोबगोथाय आल्ट्रा मोना बिहारनिबो सासे सिख्ला फैयोमोनलै आंनाव बिराद सापर्टिभमोन मानसिया मा जाखोथाय चेनेलखौनो दानबायसो गैला थाम्फै अरबायलै सुमित लोगो हमना माबायदि मोना लोगो हमना गार्लफ्रेन्डखौ गोदै मोनाना गोबाब मोनानो गोदै मोनोना गोबाब मोनानो सुमित सालथे बा आर'नाइखौबा मा सिस्टेमाव गानोखो आं आर'नाइ गानहोनायखौसो नायगौमोनलै मा सिस्टेमाव आर'नाइ गानहोखो मानसिनि मोखांफोरखौसो नायगौमोन आङो हायनास्रि आगै सुमा बिदाजोंसो लोगो जानांगौ होनदाना हायनास्रिया बुंदों नङाबा जिफोर जोबगोमोन आब' सांगिबा बिदा नङाबा जिफोर होजोबगौमोन आरोना हायनास्रि बा देन्जार बोलो दं माथो होनबा गिनांगोनलै हायनास्रिखौ बोरैबा देन्जार ओमफ्राय हायनास्रि होनना मिनिबाय सुमिता मा होनखो मिस्टि बाजै आदसा मिस्टि आरोना आदसा ओमफ्राय हायनास्रिया होनदों नोंबो आंनि दादा बयबो आंनि आब' असे होनना गेजेरनि मानसि गेजेरावनो था आरोना दाख्लै जोंनाबो बेबायदि जादोंलै हायनास्रि दाख्लै जोंना बेबायदि जादों काहिनिया नोंसि बायदिनो लोंनानै नांलायलायबाय लोगोजों लोगो दा गेजेरनि मानसि अबाव थानो गेजेरावनो थानो गोनां जाबाय ओरैबो थानो हाला ओरैबो थानो हाला जानो हादोंलै ओमफ्राय सुमित मिस्टि होनना मिनिबाय जोंना
सोलायहाय बिदिखौ होनना सोलायहाय होनदारना ओमफ्राय हायनासो मा होनदों बारला बुरलायाव आंबो थिग दं सोरनोबा हायार नांगौबा लेंहर दा आदसा हायार नांगौबा लेंहरगोन दे देन्जार सिख्लाफोर दुर्गा फुजायावसो नांगौमोन नोङो हायार देन्जार सिख्लाफोर बुलायलायनायब्रा सेंग्रानि थाखायनो खानाय साबथिंलाबायनायब्रा दुर्गा फुजायाव उदालगुरियावलै मिथिबायना ओइ थांनाय सिगां सासे सेंग्रानि थाखायनो देन्जार सिख्ला बाग्रोलायखादों रेल स्टेसनाव उदालगुरि रेल स्टेसनाव हायनास्रि आगै आंनि होनना बुंदों आरोना ओमफ्राय हायनास्रिया आंखौ माथो लानांगौ आयौ लेंहरसै होनबा आब' सांगि होनना बुंदों आरोना हायनास्रि गुमै लेंदों ओंखि आंनि थाखाय नाना आदसा बा गुमैसो जालायबायना दसेनो हायनास्रिया मा होनखो आजिखालि बिदिखौ सोलोंना लानाया गोनांथार होनना अके सुमिसालिया होनदों हायनास्रि आगै बिदि बारला बुरला खालामनाङा नेट थाबथादोंमोन सालथाया मा जाखो नेट थाबथादोंमोन मा गल जाखो नेट थाबथादोंमोन जेबो नङा आब' सांगि हिनजावजों हिनजाव जाखानांगौ दा होनना नेट थाबथादोंमोनलै नेट थाबथादोंमोन सरि दै लोगोफोर नेटआबो बिदिनो हायना ओंखि फिथर नामदाना बारला बुरला खालामनालै माबा हायनास्रि ओरैबायदि जादों जों गोदो नोंसोरनो मोनसे काहिनि खोन्थानोसै आङो ओइ दालाय एल-पि स्कुलाव दालाय फेन होयोना हाफ पेन्ट होयोमोन ना गोदो बे हाफ पेन्टखौ माने गाननानै ना बोनहैदोंमोनलै सासे लोगोआ जा बारला बुरला खालामनानै फोरलाबनो स्टार्ट जाखादों मिथिबायना हाफ पेन्टआनो बेबायदि स्टार्ट जागोनबो होद मोसौ खावनो फैदों आङो नै ओमफ्राय जोंना हायनास्रिया मा होनदों गाजोलाव बारना जोग्रासो आंबो जेनेबा माने फेन्दाया जिलानानै सिखार जागोनबो नोंनाबो मिथिबायना हेलौ कनिका मा होनो ककिला सरगियारिया ककिला नेटा गाज्रि खालामगासिनोलै ओमफ्राय सुमितसालियाव हायनास्रि आगै मा ओंख्रै संखो नामदारा मा ओंख्रि संखोनो संथ'वाखै दादा सुमित बोरमा खाखांदों आं नामदारना मावथिथार माथो ओमफ्राय जोंना सांगिता मा होनदों हायनास्रि गाजोलाव जोनो नाङा गाहायावनो जोनांगौ